खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय डिसेम्बराव जानो गोनां सीटेट आनजादनि थाखाय एप्लिकेसन गथायनायनि समखौ बारायबावबाय। डीएलएडनि नंखाय मुं थिसनथाय बिलाइ गथायनाया आयेन बायदियै दाय गोनां जागोन। दाब दाब जायगायाव इन्टारनेशनेल क्रिकेट खेल सोलिगासिनो दङ। गोब्राब अखा हानायनि थाखाय गोबां सुबुंनि जिउ गोमादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय आं सुजुमा बर'। फैगौ दाननि जानो गोनां आसामनि फोरोंगिरि उदायथि आनजादनि थाखाय गथायनाय 3 बाहागोनि सेआनो नंखाय मुं थिसनथाय बिलाइ गथायदों होननानै सेबानि मासिगिरिफोरा मोनथिहोदों। सेबानि मासिगिरि रमेश चन्द्र जैनआ मिन्थिहोनाय बादिब्ला आनजादनि थाखाय गथायनाय 6 लाख बिजाथिफोरनि गेजेराव 2 लाख बिजाथिफोरानो नंखाय फोरमानलाइ गथायनानै आनजादाव फिरायनो खाबु लादों। सेबानि मासिगिरिफोरा मोनथिदों दि आसामाव 2017 मायथाइयावनो डीएलएडनि मुं थिसनथायखौ बन्द खालामनाय जादों। जायफोर बिजाथिफोरा 2017 नि सोलाय गुबुन बोसोरनि मुं थिसनथाय बिलाइखौ गथायनानै बिसोरनि टेट आनजादखौ होनायनिफ्राय जानगाराव थानो हायो। जायफोर बिजाथिफोरा नंखाय मुं थिसननायनि फोरमानलाइ गथायदों बिसोर आयेन बायदियै साजा मोनगोन। बिसोर आनजादाव उथ्रिसार जायोब्लाबो सोराङाव फैयोब्ला बिसोरनि टेट उथ्रिसार जानायनि सार्टिफिकेटखौ इनभेलिड खालामनाय जागोन होननानै खौरां बिजोङाव बुंथिदों। खुलुमबाय आं रमेन बर'। मैया 30 सेप्तेम्बर खालारखालि दाब दाब जायगायाव T20 इन्टारनेशनेल क्रिकेट सोलिगासिनो दं। गाहायै कराचियाव 3 बाजिनिफ्राय पाकिस्ताननि हेंथायै श्रीलंका इन्टारनेशनेल T20 क्रिकेट खेल दं। पाकिस्ताननि हानजाखौ सुल्तानास आहमेदा आरो श्रीलंकाखौ लाहिर त्रिमानिया दैदेननाय जादों। फारसेथिं सिडनीआव अस्ट्रेलिया वमेननि हेंथायै श्रीलंकान वमेन हानजाजों इन्टारनेशनेल T20 क्रिकेट खेल दं। 29 सेप्तेम्बर खालारखालि गोबां अखा हानायनि थाखाय मैया गोदान दिल्लीयाव फ्राय 110 सुबुं जिउ गोमायो। सुलु मोननाय बादिब्ला गोबां दाब दाब जायगायाव गोब्राब अखा हानायनि थाखाय गोबां सुबुङा जिउ गोमायो। डिसेम्बर दानाव जानो गोनां मिरु सरकारजों खुंजानाय मिरु फोरोंगिरि उदायथि आनजादनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन गथायनायनि समखौ बारायबावनाय जाबाय। सेप्तेम्बर दाननि 18 खालारावनो एप्लिकेसन गथायनायनि जोबथा सान होननानै फोसावनायनि उनावबो एप्लिकेसन गथायनायनि समखौ 18 निफ्राय 25 सेप्तेम्बरसिम बारायबावनाय जादोंमोन। बेनि उनाव 30 सेप्तेम्बरसिम बारायबावनाय जादोंमोन। दा गोदानै मोनथिहोनाय बायदिब्ला बे एप्लिकेसन गथायनायनि समखौ 3 अक्ट'बरसिम बारायबावनाय जाबाय आरो बिजाथिफोरा एप्लिकेसन गथायनायनि समाव थालांनाय गोरोन्थिफोरखौ सुद्रायफिननो 4 अक्ट'बरनिफ्राय 10 अक्ट'बरसिम सम होनाय जागोन। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।